जोबोद बेस्थ'नि गेजेरजों दिनै नोंथांमोननि सिगाङाव धामाका भिडिअ होनो आङो आखायाव लादों जे बर'फ्रानो बड'लेण्डआव उच्चेद एभिक्सन जादों। गाबै गाबै आखाइ खबजबनानै बुंसेयावबो रावबो खोनासङाखै। बर'फ्रानो बर'नि हायावनो होखारजादों। सान अफ दि सयेलआ आउट अफ दि सयेल जानानै थांदों। बिनि सोमोन्दै मोनसे खोथाया जाहैबाय गोदानै बिबान होजानाय स्टेट बिजेपिनि आफादगिरि मानगोनां दिलीप शइकिया बिथाङा दरं उदालगुरिनिबो एमपि बे कनस्टिटुवेन्सिनि बिथाङा फुरा मोनसे क्लियार पिक्सार होखाबाय जे फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव हारसिङै गेलेनानै बिजेपिया सरकार दागोन। खोथाया मा लाइनजों खारदों। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। जा भिडिअ'आ एबारनिफ्राय दिनैनिफ्राय धामाका जालांबाय थासिगोन। आं बेस्थ'मोनथ'। स' भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नैबे दुखु गोनां जाथायखौ नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो। नुनो मोनबाय नोंथांमोना बर'फोरजोब फ्रायानो नङा होमबा ट्राइबेलफोरनि हायाव आलाय सिलाय गभर्नमेन्टनि मानसिफोरजों साख्रि आवलाफोरजों फरेस्ट डिपार्टमेन्टजों एकदमबारे हालाय हाफाय खालामजादों। बेफोर मा फर्मेलिटिजों थांबा जाया नामा? बिदि बुगुलायनाय माबा मोनसे सोगोमलायनाय समखिखांहोनाय बे बोरै जोंनि सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव 2020आव जे सान्ति सुक्ति बिटिआर एग्रिमेन्ट जादों उन्नायन आरो सान्तिनि मोनसे गोदान ओंखारनाय खिलिनाय होनलायनानै लेक्सार होआ होमबा? बे गोजोन बिटिआरआव बेफोर मानो जादों? जायफोर इलिगेलि हाग्रा सिफायनानै हाग्रा दंस' खालामनानै इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनानै बेवहाय रायजो जानो थांदों बेखौथ' रावबो सापर्ट गैया। जोंबाबो नोंबाबो बिदि मोना। गभर्नमेन्टनि नियम दङ, माखासे इनभाइरनमेन्टनि ल' दङ। जोंबो सापर्ट होआ बेखौ। नाथाय खोथाया बेसो बिदि थानायाव नटिफिकेसन एडभान्स फैना फैयाखै आरो बिथांमोनखौ माखासे फर्मेलिटि बुजायनाय आरिनाय गियान सोनायनि गेजेरजों डिसप्लेस खालामफिननायनि फर्मेलिटिखौ गभर्नमेन्टआ मानो लाया? मानो लाठि चार्ज बुग्लुंजोबनाय? मानो डाइरेक्ट एटेक गोजोन थासारि जाबाय होननायनि उनाव बेफोर सिनारिफोरा नुनो मोनामोन? दा दिनै बिटिआरआव जाफेरै माखासे गोबां जाथायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेवहाय दैदेनगिरिफ्रा एरसोनानै थानायखौ जों नुनो मोनदों। जेखि पलिटिकेल पार्टिनि जेखि दैदेनगिरिफ्रानो होन नन पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो होन फंसेबो सोदोब ओंखाराखै। नाथाय जाथाया भुगिनांदों बर' रायजो राजाफ्रानो। अनसायनांगोन। मोदै रथ' गनाय समाव माइरं गरसेबाबो बिथांमोननो प्लास्टिक गांसेबाबो थाथ'नो थाखाय बिस्कुट फेरलेबसेबाबो माबा मोनसे बेबस्था बा जेबो गैथाराबा बिथांमोना थाथ'नायनि साहस बुथुमनो थाखाय दैदेनगिरिनि फंसे बाथ्रायाबो बिथांमोननि थाखाय मुल्य जागोन। नुजाहैनांगोन बिसोरनि खाथियाव। एलायन्स जानायाव बबेबा मोनसे थार्ड पार्टि हमनानै लादो बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्सआव दं।
बेवहाय बिजेपिया आसामाव सेन्ट्रेलाव दं हिसाबै बिथांमोनखौ थोद गिनानै जोंहा बायसिगोनदां होननानै जेबो बुङालासिनो थानो नाङा। एलायन्स कलिसन बुंसिननानै होनोसो हानांगौ ओरै जाबाय बेब'स्था होदो होननानै, नाथाय गैया। दा फैबाय थानाय इयुनाव मा फिथाइ महर लायो जों नेबावगोन। लोगोसे दिलीप सयखिया फुरा बिटिसिआव 2025नि इलेक्सनाव बिजेपिया हारसिङैनो गेलेनो थाखाय फुरा सोगोमबाय। बिथाङाथ' इलेक्सन खाथिबाल' एमपिनि रल जाथिनि खोथा बर'फोरनि खोथा बुङो नङा होमबा, पार्लियामेन्टआव जेबोथ' बुंफेरखाया, मोनबा एरस'नानैसो फैबावगौ। दा बेखायनो बिथांमोना बिजेपिया हारसिङै गेलेनो दावगाबोदों बिटिसि इलेक्सनाव। गोसोआव लानो गोनाङा बे दिनै एलायन्स इउपिपिएल रिजनेल पलिटिकेल पार्टिजों एलायन्स थासेयावनो बिसोर जिबादि रिमट बादि बाहायगासिनो दङ आरो जोंखौ ट्राइबेलफोरखौ माबादि फोजोबस्रांनायनि खायदा खालामगासिनो दं लासै लासै। दा दिनै हारसिङै इलेक्सन गेलेनानै बिथांमोना हारसिङै जुदि सरखार दाबावोब्ला ट्राइबेलफोरनि सेफटिया बहा, जेनेरेल जाजोबसै। बे खोथाखौल' आङो बुंग्रोबाय। नेक्स्टआव आङो भिडिअ लाबोफिनगोन, नेनानै था। दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स होबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।